रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि लामाया दासिमबो गोथैयाखै। बेखायनो जोंहा लामा गोथेथाराखै। थाबैनो गोजौसिन बिजिरसालियाव थांनायनि राहा लागोन। समफ्राव खामानि मावनानै बिथांखौ सुप्रिम कर्टआव लांनाय बाथ्राखौ सिदा खालामगोन। जायफोरा बन्द फोसावदों बेसोर आयेनखौ मान होनो रोङा। जायफ्रा आसलते बन्द होदों बिथांमोना ल'खौ रेसपेक्ट खालामनो रोङा। जुडिसियारिनि गोहोआ राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गोहो बादि गोसोबानो सोलायनो हानाय नङा। जों जा लुबैयो बेबादि जाजानो लुबैबाल' जानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। बिथांखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होनायाथ' दानि बाथ्रा नङा। आसलते बोसोरनि सिगाङावनो लवार कर्टआव बिथांखौ होदोंमोन। मात्र बिथांनि बै राया सिगांनि होनाय लवार कर्टनि राय बेखौ रिभिउ खालामफिननो थाखाय पुनर्बिबेसना खालामफिननो थाखायसो एपिल खालामनाय जादोंमोन हाइकर्टआव। जों आसा खालामदोंमोन जे अन्तत सिगांनि रायनिख्रुइ एसे आलादा रोखोमनि राय ओंखारबोगोन आरो बिथाङा किसुबाबो रेहाय मोनगोन बेखौ जों आसा खालामदोंमोन। खिन्थु मैया जिखिनि राय फैबाय बेयो थारैनो जोंनि थाखाय खोब बारा मोजां जायाखिसै। जों जिबायदि आसा खालामदों बेबायदि फैयाखिसै। बरन्च लवार कर्टआ जिखिनि राय होदोंमोन बेखौनो बाहाल लाखिफिनबाय आरो बे जोंनि थाखाय एसे दुखुनांथाव बाथ्रा। जे रन्जन दैमारि बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्ति बेहायबो सहि होदोंमोन बे सागान होग्रोदोंमोन। आरो बेबायदिसो जों आसा खालामदोंमोन जे बिथाङा सागानकारि हिसाबै एसे रेहाय मोनगोन होननानै, खिन्थु रेहाय मोनाखिसै। जों मिथिगौ जे सरकार मोनसे सोलिनोबा जा मोनथाम दालाय थायो सरकारा, मोनसे जाबाय लेजिस्लेटिभ, गुबुन मोनसे एक्जिकिउटिभ आरो मोनसे जुडिसियारि। दा मोनफ्रोमबो दालाया समान समान मोनथाय दं आरो रावबो रावखौबो इनफ्लुयेन्स खालामलायनो हाया। दा बेनिखायनो जुडिसियारि डिपार्टमेन्टआ गावनि लाइन मथे खामानि मावबाय आरो बेखौ जों गोरोन्थि जादों होनना बुंनो थांबाबो गोरोन्थि जागोन। बेनिखायनो ल'आ गावनि लामाजों थांनानै खामानि मावबाय। जोंहा दुखु नांदोंबाबो जों बुंनांगौ जेबो उपाय गैया। खिन्थु जोंहा लामा गोथेथाराखै। दासिमबो जों सुप्रिम कर्टआव थांनानै बिथांनि थाखाय मावनायनि मोनसे लामा दं आरो जों बेखौ सिन्था खालामनानै फैगौ समफ्राव खामानि मावनानै बिथांखौ सुप्रिम कर्टआव लांनाय बाथ्राखौ सिन्था खालामगोन। माखासे रायजो राजाफोरा जिहेतु नोंथांमोनखौ हायुङाव थानाय जायफोर दङ बिथांमोनखौनो दुखारू खालामनानै दिनै बन्द फोसावदों। जायफ्रा आसलते बन्द होदों बिथांमोना ल'खौ रेसपेक्ट खालामनो रोङा। कारण जुडिसियेलनि पावारा नों आंनि पलिटिसियानफोरनि पावार बायदि जों आखाइ गोसो आखाइ थाखा फिदिंनो हानाय बायदि नङा। बे बाथ्राखौ ल'नि जुडिसियेलनि जिखिनि पावार जिखिनि अथरिटि बेखौ जायफ्रा बुजियाखै बिथांमोनानो दिनै बन्द होदों। कारण एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभआ जिखिनि पावार दं, जिखिनि अथरिटि दं, दिनै जुडिसियारियाबो एखे पावार दं। आरो बेनिखायनो बेखौ रावबो इनफ्लुयेन्स खालामनो होबथानो हाया, बादा होनोबो हाया, इन्टारफेरेन्स खालामनोबो हाया। बेनिखायनो गाव गावनि खामानिखौ मावगोन। बेवहाय जों लुगैनाय बायदि जाजानो लुगैबाथ' जानाय नङा। कारण सबानो निजा निजा अथरिटि थायो, निजा निजा पावार थायो आरो बे लेभेलजों बिथांमोना खामानि मावदों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।